गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। स' दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव जोंहा अमिक्रनजों थैनायनिफ्राय हु अर्गेनाइजेशना सांग्रांथि होदों। हुनि गाहाय टेड्रस आधनमआ बुंदों कर'नानि अमिक्रना बुहुमाव गोबां सुबुंफोरनाव सन्देरगासिनो दङ, जायनि जाहोनाव गोबां मोजां फाहामथाय होनायाव गोहोम खोख्लैदों। कभिड-19नि गोदान भेरिएन्टजों आरो गोजाम भेरिएन्टजों रुजुनायाव खम नुनो मोन्दों, नाथाय हुआ सांग्रांथि होनानै बुंदों दि अमिक्रना बुहुमनाङैनो सुबुंनि जिउखौ लानायखौ नुनो मोन्दों, बेखौ सरासनस्रा साननानै लानो नाङा होनना फोरमायदों आरो सांग्रांथि होदों। अमिक्रन सन्देरनायनि जाहोनाव गोबां सुबुङानो फाहामथाय लानो गोनां जादों आरो दिनैसिम भारतआव अमिक्रनजों 2 थैखांबाय। नैथि खौराङाव दं जोंहा 1991 मायथाइयाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ राजखान्थि बिथिंजों गोख्रों खालामनो थाखाय एबसुनि मददजों 3 नं सिडली बियाबनि एमएलए जानो हानाय थामहिनबा बारग' एमएलए किरेन बरगयारी बिथाङा मैया हरखाबै रुंसारि जानानै थांबाय। मख'जाथावदि बिथांनि रुंसारि जानायखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दुखु मोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बिथांनि रुंसारि जानायखौ दुखु फोरमायदों। आरोबाव आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बुंदों दि सिडली आयेन आफाद बियाबनि बारग' सोद्रोमा किरेन बरगयारी बिथांनि अबथिरा रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै जोबोरै दुखु मोनदों। बिथाङा 1991 मायथाइनिफ्राय 1996 मायथाइसिम सिडली बियाबनिफ्राय आसाम आयेन आफादनि सोद्रोमा जादोंमोन। बर' समाजजों लोगोसे आसामनि सुबुं समाजनो बिथाङा गोबां बिहोमा होलांबाय। बिथांखौ जों जेब्लाबो गोसोखांबाय थागोन। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों, बेनो आंनि नुवाथारिनि खाथियाव आर'ज। आंनि दुखु मोननायखौ बिथांनि दुखुथिया न'खरनो फोरमायहरबाय होनना गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों बिथाङा। थामथि खौराङाव दं जोंहा गोरिब न'खर एबा बिपिएल गोनांफोरनो बेसेन होनाङा जासे फाहामथाय होगोन होनना फोसावदों आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोरिब न'खरफोरनो थामहिनबा जायफोरहा बिपिएल कार्ड दं बैसोर न'खरनो बेसेन नाङा जासे कभिडनि फाहामथाय होनाय जागोन होनना खोथा होदों। आथिखालनि समाव कभिडनि दोहौआ गोबां बांनायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै हिमन्त बिश्व शर्माया माखासे थांखि लादों। बिथाङा बुंदों आसाम सरकारनि गेजेरजों जायफोरा बिपिएल कार्ड दं बिसोरखौ कभिडनि फ्रि फाहामथाय होनाय जागोन होनना। आरो बिथाङा बुंबावदों कारफिउखौ मैयानि हरनि 10 रिंगानिफ्राय जागायबाय होनना। ब्रैथि खौराङाव दं जोंहा गोबां गुसु साग्लोबनायनि जाहोनाव अखा हानो हागौ। बोथोर बिफाना फोरमायनाय बायदिब्ला सोनाबारि हिमालय ओनसोलाव गोबां अखा हानायजों लोगोसे बरफ गोग्लैनो हागौ। बेजों लोगोसेनो 9 जानुवारिसिमाव थामहिनबा दिनैसिमाव सा सोनाब ओनसोलाव गेजेर थाखोनिफ्राय गोबां अखा हानायनि सांग्रांथि होदों बोथोर बिफाना। अखा हानायखौ नोजोर होनानै राजस्थाननि माखासे जिल्लायाव अरेन्ज एलार्ट फोसावना होदों। बिनि अनगायैबो 9 जानुवारिनिफ्राय 11 जानुवारिसिम मध्य प्रदेश, विदर्भा आरो छत्तीसगढ़आव अखा हानो हागौ होनना सांग्रांथि होदों। थाद'नाय गैयै अखा हानाया सुबुंफोरनि जिउ खुंनायखौ जेंना जाहोदों, बिनिखायनो बोथोर बिफाना सांग्रांथि फोसावदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि जोबथा खौराङाव दं जोंहा आसामनि गुवाहाटीआव याबा टेब्लेटजों लोगोसे 2 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननानै जइन्ट कमिशनार अफ पुलिस थामहिनबा जेसिपि पार्थसारथि महन्तनि दैदेननायाव अपारेशन खालामो। पुलिसा अपारेशन खालामनानै होबथाजानाय 70,000 याबा टेब्लेटजों लोगोसे 2 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। बे हमजानाय याबा टेब्लेटनि बेसेना बाजाराव 1.05 कोटि रांनि होनना मोनथिनो मोननाय जादों। आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेसिपि पार्थसारथि महन्तनि दैदेननायाव अपारेशन खालामना 2 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हानायखौ टुइट खालामनानै गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।